Salah, mabaidi kapan dakhli angniyaलाय? हे गसाय, बोरै जाखोलै आंनि जिबनालाय? अब्ला सासेबो अनजालिनि अननाय मोनला होनबा आङो। साला खानसि खुरैयाबो सुनाया आंनिसो खामानि जाबाय होनबा? गारला जागोनलै। Oi, ayahnya fego. Hah? Tap lesu. Nongaba aijeng rai jaganबो. Hah? Nungmargo boleh? Iku फोथायनो हायालै. जारला जागोन नोंनाव. नै खोनादोंना? आं बाहाय शपिं खालामना फैनि. Shopping? मानि shopping खालामनो थांलै नोङो? आं बाहाय ना बेदरनि शपिं खालामना फैनि. जारला जागोनलै. ना बेदर बायनो थांनायखौबो shopping होनोलै आंनि हिन्जावालाय. नोंबो माखा मिनिदो? मैया नानि मोना खोन्थाहराखैमोन नामा? नोंसाखिदो नानिदो फैगोन होननानै? खांसि खुरैखौ सुखांनानै न'फोरखौबो साफा खालामना दोनहाय. जागोन दे. नोंहा नोंनि shoppingखौ खालामहैथां. आंना खानसियासो रानथाबलायलांबाय. आं आंनि खामानिखौ मावगोन दे. नों थां. नोंबो दुगै लुबै साफा जाना था. नङाबा आलासि मोनफैबा आंसो लासिं सिं जागोन. आयु सान्दुङा मा एसे गोसाहाय मेगनखौसो सालायनाय मोनबाय माथो ससमाखौनो गानना लानोसै र' आं मोजाङै बुंखाबाय हले खांसि खुरैखौ सुखांनानै न'फोरखौबो साफा खालामना दोनखा नोंसोरनि थाखाय आं लासिं सिं जानो मोननाय नङा हले आरो आं थाबैनो मोनफैगोन आयु माबायदि बुंथारलै बियो एसेबो अननायानो गैथारला नामालै बेनावलाय मा नोंबो देरनानै इफोर जागोन नामा नोंसानो माबायदि आं आइ बायदि जाया नंगौ नामा नो नैखौ लादो दे साला गोदो गोसोथोनायाव इबायदि नङामोनलाय मानसिया एसां अनसोगारोमोन आंखो ओइ आगै सना मा जाखो सना बिराद समायना नुमारदों बाबा मा जाखो जेबो नङालै फिसा जेबो नङा दे खामानि थिनबाबो मानसिया न' गारना थांनो नागिरोना साला उपाय गैया आंसो मावनांगौ जाना फैयो खामानियाव थांनो गारनानै मा लेपटपसो दांबाय थादो नै माथो जिरायखोमाना दंफैयो आं बाहाय इडिटिंनि खामानि सोलोंबाय थादो र' गारि सालायनाय मानसियालाय इडिटिं खालामना मा मोनजागोन होमबा गासै खामानिखौनो लाबोसानोसो मावो होनबा सोलोंना लाबाय माबाफोर इयुनफोराव खामानि फैगोन खोमा होनना दे जोंहा अननानै साहा कापसेखौनो फुदुंना लाना फैदो दे खालि अननायावनो बाराद्राय जालांदों नोङो दसेखौनो जिरायनो होआ खालि खामानिल' थिनबाय थायो रुवाथि मोनना लादो आंखो दसेबो जिरायनो मोनलायि खालि खामानिल' थिननाय र' लायनि जारला जागोनलै हिनजावजों खामानि थिननायाबो माथो रुवाथिसो बुंलायनाय जायो नै जाया आरो माबाफोर नांबावोबा दानो बुंखा नांनायलाय नांबावगौमोन आं हले ओंखामसो उखैनाय मोनबावबायमोनलै मावदै दहायसो ओंखाम जाखांबाय आरो दासो साहा लोंबावदो आरो ओंखामखौनो बिबावदोयो मावदै मानसिनि उदैना माइ दोनग्रा दुलिसोलै मानसिनाव मेंनाय हमनाय गैया नामा गावबा गाव संना जाबासो मिथिगोन बेसेबां खस्थ' दिनैनिफ्राय
हाय बाबाखौ संना जाग्रा खालाम रना आंखौहाय खालामा नामा है रलाय मोनसेनि उनाव मोनसे बुस्थु बिबाय थागोन दसेबो लेसा गैया थालांनि दङ है रना है मानि बिदि खालामो आइदै है चाला आंखौनि इबायदि खालामो नालाय मानसिया थै नोंनि अनगा सोर दं आंहा बुंनाय हो इबायदि खालामो नालाय ओइ मानि बायदि खालामो नोङो खुलिना दंखो है खुलिलाय हगार लामाया हगार थालां नोंजो मा खालामनो जादों थालां हगार लामाया रना आलाय माथो मावखोना बुंनाय हगार लामाया फुंनिफ्रायनो मोनालाय जेसे खामानियावनो खामानि एसां खस्थ' नोंजोंलाय सोर थागोन हगार फाग्लि इन्डिया थांनो नागिरा मा आं मावगोन ना आं मावगोन मानो सिन्था खालामदोंलाय ओंखाम संनायनिफ्राय खानसि सुनाय जि सुनायनिफ्राय नोंनि पेटिकोट सुनायखौबो आं मावगोन ना मानो सिन्था खालामदों नोंलाय बुंना लाखाबाय हले थगायनो मोननाय नङा थगाया मानो थगायनांगौ जाखोनो ओइ आं मावगोन सिन्था खालामनाङा मेंलायबायहाय मा एसां गरम एसां गरमाव बाजाराव थाङो नालाय सफैबाय सफैबाय मैगंफोराबो एसां दाम जादों बायनोनो हाला 1000 टाका लांबाबो मोनायानो फुरथि जाना फैला नंगौथ' आरो आजिखालि बुस्थुफोरनि दामाबो बारा आरो सब मेडिसिन माबा माबि होनायसो मा खालामनो आरो जायाबाबो उपाय गैया नंमारगौबो आजिखालिलाय बहु लकेल ओंख्रि मोनजानो निजेनिबो खेथि बारि गैया इखौनो जानांगोन उपाय गैया आरो आलासि मोनथ'यै माथो लाबखो जाहोनोलाय अमा एसे ना एसे लाना फैदो ओमफ्राय हले नोंसो संनो मोनगोनहाय आं हले मेंना फैखाबाय ओंख्रि संनो लोगो बायदिखाय आंबो एसे संनो खिथाबावलाय जागोन ओइ रलाय आर'नाइखौनो बोरै लादों आर'नाइखौ बोरै लानांगौ बेखौबो मिन्थिया नामा गामसायाबो गुलायना दङ हे चाला लासिं सिंथारहाय मानसियानो थौ आब' गुमै नानि सफैबायमोन आब' सफैबाय नोंसोरो फैनाय सफैबाय र' दहायनो होनदोंमोन आङो दुगैना साफा जाना थानो दासिमबो दुगैयाखै नोङो थां दुगैना साफा जाना फै जारलालै आलासिफोरनि सिगाङावबो माबायदि बुंलाबायो फै उन्दैफोर भितरावनो जिराय फै थौ आब' थौ ओइ नुदों ना फरायनो गारि मबाइलसो नायबाय दङ इयो जल्दि फराय थां खिथाब लाय थां जल्दि एवनो जिरायदो दे जागोन दे जिरायथ' दे आं एसे जानाय लोंनायनि जगार खालामनायनि दे आब' दे मासि दे खोनादों ना दुगैखांबायबा आलासिफोरनो एसे थाबनो साहा फुदुंना होफै मा जागोन आरो हिनजावजों साखिनिखौबो फुदुंनानै लोंहोनायासै इ आलासिफोरनो थै जारलासैलै दे आलासिफोरा साया लोंदो जागोन दे फैनाय साख्रिखौलाय मा साख्रि मावो होनना बुंदोंमोनलाय मा नोंबो अब्ला न'आव खानसि गुरै सुनो मोनो नामा हिन्जावआनो खामानि गैया आंना आंसो मावजोबनाङो ओइ मा खालामनो नागिरदों जफै अबोला नोंजों आंजों एखेसो जारलासैलै